साबायखर जासिबाय। दा बाहाय जोङो फैगौ 9 तारिख मे आरो बैसागनि 25 बेहाय जोङो बांगालबा बर'सा नोगोर जि खुंफुं आबाद बेयो जोङो सानसेनि हाबाफारिजों जों मोनसे गाजा गोमजायै जोंनि गासै बे लकेलाव थानाय गासै रायजो राजाखौ लानानै जों मोनसे बैसागु खुंनो लादों। दा बाहाय जोङो गोबां गेलेगिरि आरो गोबां मेथाइ खनगिरि आरो मोसागिरि बिथांमोन फैगोन। बिथांमोनानो जाहैबाय गिबियाव दङ जोङो जोंनि बयजोंबो सिनायजानाय मोनथिजानाय जोंहा फखन बर' फंबाय आरो बेजों लोगोसे आरो सासे फैबावगोन एलिसा बर' बिथांमोना मेथाइ खनगिरि हिसाबै फैगोन। बेजों लोगोसे आरो जों फैबावगोन मोसाखावरि हिसाबै जोंहा गेमस्रि दैमारि बिथाङाबो सासे जोंनि बर'निनो मुंदांखा मोसागिरि। बेजों लोगोसे आरो बेयावनो जों फैबावगोन दिप्ति बसुमतारी बिथाङाबो थांनाय माखासे सिगां समाव हयथ' जोंनि बड'लेण्डनिफ्राय चाइनायाव थांनानै मोनसे फ्रेन्डशिप मोनसे फेशन श' बिथाङाबो बादायहैदोंमोन। हयथ' बिथाङाबो जोंनाव फैगोन बे थाबाय। बेजों लोगोसे गोबां जोंनि बर' हारिनि मोसानाय मुसुरनायजों हयथ' जोङो बेखौ गाजायै खुंजायै खुंफुंनो जों आखायाव लादों। बेजों लोगोसे जों हयथ' मोनाबिलि समाव जोङो दिनैसिम फाइनाल जायाखैबाबो हयथ' जों सावरायनायनि गेजेरजों सोलिगासिनो जोंहा बिटिसिनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो फैगोन। जों दासिम फाइनाल खालामाखै हयथ' बिथाङा फैगोननि आसा होदों। आं बेखिनिखौनो बुंथ'बाय। जोङो नैबे प्रग्रामनि गेजेरजोंनो गोबां खेला दुला लानाय जादों आरो बे खेला दुलायानो जाहैबाय जोंनि माखासे दैयाव बोरियाव खेला, माखासे मा होनो सियार सेलायनाय खेला, माखासे जों मेगन खाथेनानै दो बुख्रुबनाय खेला, गोबां खेला जोङो माबा लादों आरोखि आइटेम लादों। दा बेखौ जों होनो थाखाय सानसेनि हाबाफारि लानायाव जों जेसेबां हायो एसेबां नाजालांसै आरोखि। दा जों रंजालि बैसागु बादायलायनायखौ जों बेयाव आइटेमखौ सोनाय जायाखिसै आरोखि। नेक्स्ट स्टेपाव जेब्ला खुंगा 2 जायो बैसागुखौ खुंनायाव बे समाव जों लानोसै आरोखि। बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों बेखौनो अनुरद खालामहरो जे जों बयबो ज' फैनानै नैबे बैसागु खुंनायाव बयबो हेफाजाब होफैलायो आरो गासैबो खामानिखौनो बाहागो लानानै मदद होनानै बे बैसागु खुंनायखौ साक्सेस खालामो। बेखौनो आं बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मेसेज हरनाय जायो।